मुख्यमंत्री पकिपथ निर्माण जे आसनि जे मोनसे स्किम दङ बे स्किमनि गेजेरजों भालुक जरा बान्दरमुरि जानानै बेलगुरि राभापारासिम 6 किल'मिटारनिबो बारा बे लामाया दिनै फाक्का जानो थांगासिनो दङ। जोबोद माने उसुबिदायाव दङमोन बे दरथाम दरब्रै गामिनि रायजो राजाफ्रा बिथांमोना दैलाङाव जोबोद खस्थ' जायोमोन माने फरायसाफ्रा स्कुलाव थांनो थाखाय हरिनागुरि हाइ स्कुलाव थाङो बे ओनसोलनि फरायसाफ्रा स्कुलाव थांनोबो जोबोद उसुबिदा जायोमोन साइकेलखौनो नारनोसो गोनां जायोमोन दैलां बोथोराव दा बेबायदि गाज्रि अबस्थायाव दङमोन। आङो बेफोर ओनसोलफोरखौ नायजोबनानै बबाव लामा हमनांगौ हमनाङा बेखौ आङो नायनानै एकदमबारे गोदाननिफ्राय फाखा आगोल गैखायामोन दा बेखौ दिनै हमनानै होनाय जादों। जोबोद खुसि मोनदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एबार फरायसाफ्रा मोजां जासिगोन सानफ्रोमबो थांलाय फैलाय हान्था मेलानि थाखाय मोजां जागोन आरो बे लामायानो दा हरिनागुरियाव ओंखारहैगोन जेराव दा क'क्राझार माने इउनिभारसिटिया जाहैगोन जेराव दा बिटिआरनि EMGMफोर थाग्रा जे क्वार्टार लुगासिनो दङ जेराव रेडिअ सेन्टार दङ जेराव बावखुंग्रि हाजो गाखोहैयो बेजों थांग्रा बे लामाया दा बेनिखायनो बियो बे दरथाम दरब्रै गामिनि थाखायल' नङा बे ओनसोलनि थाखायनो माने बे लामाया जाथावथाव मोनसे लामा जागोन एबा बै हरिनागुरि देनां इउनिभारसिटि लुफुंजायोबा बावहाय फरायनो थाखाय एबा EMGMफोरखौ लोगो हमहैनो थाखाय बे क्वार्टारसिम रेडिअ सेन्टाराव थांनो थाखाय बा बावखुंग्रियाव हाजोआव बेरायहैनो थाखाय बे लामाया माने बयनिबो थाखाय बाहायजागोन। रासिम थांनाय जे लामा बे लामायाथ' गाज्रि बे समस्थिनि आं MLA बेखौबो जोङो खामानिखौ मावनो हागोन आङो सरलपारा उल्थापानि बिसमुरिनि रायजो राजाफोरनो फोरमायगासिनो दं मुख्यमंत्री पकिपथ बे आसनि बे लामाया जाखांनायनि उनावनो बे लामायाबो जागोन होननानै डिपार्टमेन्टआ आंनो खोथा होबोबाय थादों बे खोथाखौ आं रायजो राजाफोरनो फोरमायबाय थादों आरो टेम्परारि भाबै बे लामाखौ रिपेयारिं खालामनो थाखाय BTCनि मानगोनां चिफनो फोरमायनानै जों होदोंमोन आरो बिथाङाबो बेखौ गो एहेडआव मावनो थाखाय मोनसे अर्डार होदोंमोन नाथाय अर्डार मोनग्रा मानसिफ्रा जि थि समाव मावैनि थाखाय एसे गोहैले खालामदों जायनि थाखाय दिनै अपोजिसना बायदिसिना बुंदों बिथांमोना माने सानसे साननै माने JCB लानानै ससे बहाबा एरखुनाय बहाबा एसे एनै थाइसे थाइनै अन्थाइ गारना होनानै बेखौ मोनसे इस्यु खालामनो नागिरदों खिन्थु बिनि थागिबि रायजो राजाफ्रा मिथियो जे MLA हिसाबै मा खालामगासिनो दं बे ओनसोलाव स्कुल गोदानै गायसननायनि थाखाय बिल्डिं हरदों बे ओनसोलाव माने बर्डार फान्डनि थाखाय माखासे खामानि मावगासिनो दङ उल्थापानि बायदियाव दिनै खुनु दिन माने कारेन्टनि थाखाय सार्भे जाफेराखैमोन दिनै आं डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ लांनानै सार्भे खालामहोदों बिसमुरिनिफ्राय उल्थापानिसिम लांनांगौ हाग्रायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ एलाउ खालामा नाथाय चिरां जिल्लानि रुनिकाटानिफ्राय माने भाग्रा सिंजोंबो कारेन्ट दंफैयो प्राय उल्थापानि मोननो थाखाय 2-2.5 किल'मिटारल'सो नांसिगौ अब्लानो बाहाय कारेन्ट फैगोन दा बेफोर जायगायाव आङो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ नायनानै बै चिरांनि रुनिकाटानिफ्राय जे बिसिनि जायगायाव जे कारेन्ट लाबोबाय हाग्रासिमहालागै बिनिफ्राय जोंनि उल्थापानियाव लाबोनो थाखाय सार्भे बायदिसिना खालामगासिनो दं दा उल्थापानि सरलपारानि थागिबि रायजो राजाफ्रा मिथियो जे MLA हिसाबै आं मा खालामगासिनो दङ सरकारि BTC सरकारा मा खालामगासिनो दङ दिनै उल्थापानियाव टावार गैया बिनि थाखाय DCखौ बुंनानै DCआ लिरदों बायदिसिना आङो खालामगासिनो दङ उल्थापानियाव आरो सरलपारायाव नि थागिबि रायजो राजाफ्रा मिथियो खिन्थु बिरोधि पार्टि हिसाबै BPFआ बायदिसिना इस्यु दिखांनो नागिरदों नाथाय बिथांमोना माने जिहेतु गोबाव बोसोर 15 बोसोर सायख'जानाय सरकार हिसाबै दङमोन 2 बोसोर इन्टारिम काउन्सिल सालायनो मोन्दों बिथांमोननि दैदेनगिरिया टटेल 17 इयार्स बेहाय मा खालामनो खालामाखै बैबार बायदिया मानसिफोरा पलिटिकेल पार्टि खालामग्रा बिथांमोननि प्राइमारि बिथांमोननि हयथ' माबा कमिटिफोरनि सासे सानै ओंखारनानै पार्टिनि वार्कारफ्रा दासान्दि बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंलागासिनो दं खिन्थु आसोल रायजो राजाफोर बिसोरनि थागिबि मानसिफ्रा मिथिगौ जे मा खालामखो आरो मा खालामनो थांगासिनो दं। पकिपथ निर्माण आसनि लामा गोदान आरो माखासे लामा फाहामनाय आरो माखासे लामा फुवारनाय गासै 7 गं दङ 7टा आंहा लामा मोनदों बे खामानिफोरखौ दायो मावगासिनो दङ अर्डार मोननो थाखाय मोनसे सम नांगौ थ' दायो अर्डारफ्रा जानायखाय आङो माने बे गासिबो लामाफोरखौ
नि गायसननाय हाबाफारिखौ खालामगासिनो दङ आरो जेसेबां टाइम मोन्दों सासे कन्ट्रेक्टरा मावनो थाखाय बे टाइमनि गेजेराव जाहाथे मावफुंना होयो आं बिनि थाखाय खावलायदों मानोना गोबां जायगायाव रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' मोनबाय बेनिखायनो जाहाथे खस्थ' मोनलांला बेनिखायनो जि पिरियड होनाय जादों माने बोसोरसेनि बा 10 मास बा जि सम होनाय जादों बेफोर समावनि गेजेरावनो जाहाथे खामानिफोरखौ मावफुंना होयो बेनि थाखाय आं खावलायदों आरो बेबायदि गोबां दंबावो दालांबो गोबां जाबावगोन जे जायगाफ्राव दंफां दालांमोन बे दंफां दालांफोरखौ आरसिसि ब्रिजआव कनभार्ट खालामनाय आंनि समस्थियाव गासै आङो 12था मोनदों आरो बेबो खुब थाबैनो माने टेन्डार जासिगोन होननानै जोङो मिथिहोदों डिपार्टमेन्टआ आरो बे जाबावोबा आरोबाव गोबां जायगायाव जेराव दालांफोर गैयामोन दैलांबा खस्थ' जायोमोन बेबो बे जेंनायाबो सुस्रां जासिगोन दा बेनिखायनो आं आसाम सरकारखौ साबायखर बावदों मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गोबां माने हान्था मेलानि थाखाय बिथाङा राहा खालामना होदों आरो बेजोंनो आङो आंनि समस्थियाव गोबां खामानि मावनो दा हागासिनो दं। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।